महर मोखाङा गैयामोनब्ला ओरैनो लायगौमोन नों दा आंखौ जाम्बाय दुब्लि बारियाव अख्रां नायदों नायदों हायावनाय मा आरो अमा बिबु एवगासिनो खासेया बिथिं ना फ्राय खालामदों नानि थाखाय गुदुं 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 नांगोन दा गोदौखांबाथाय आयु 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 Hi guys, welcome to my puja vlog. So guys, दिनै आङो ओंखाम संगोन आरोना माने मेस्टा मैगं संगोन आङो आयौ थ' बेनिखायनो आं मेस्टा खानो नागिरदों नैबे जाबाय मेस्टाया थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो दे मेस्टा खानोसै guys, मेस्टा खाना लाग्रोबाय आङो नै खाना लाखांबाय दायो इखौ बासिनोसै आङो खान्थाल बेगरदो मेस्टादो संगोन आरो दा आङो नोंथांमोना नायलांबाय थाबाय जाबाय लोगोफोर थ' गाइस दायो आङो बे खान्थाल बेगरखौ बासिना लाग्रोनोसै गाइस खान्थाल बेगरा जोब्बाय दायो मेस्टाखौ सायनोसै आङो माने बासिनोसै मेस्टाखौ महर मोखाङा गैयामोनब्ला ओरैनो लायगौमोन नों दा आंखौ जाम्बाया रावमा जुदि गैयामोनब्ला ओरैनो अनगौमोन नों दा आंखौ फाग्ला माइब्रानि बिदै माथानि बिदै दालासिनां बांद्राय उन्दै उन्दै माइब्रानि बिदै स' गाइस आङो दिनै माने बिराद फुर्ति नांनानै गान रोजाबनो लुबैबाय आरो मैगं सायै सायै थ' बेनिखायनो आं गान रोजाबनोसै दै रिमझिम रिमझिम अखा मानो हायो नोङो गोरबो देहाखौ आंनि मानो गेलेफैयो मानो गेलेफैयो नों मानो गेलेफैयो मानो गेलेफैयो नों मानो गेलेफैयो जे आङोथ' दाखालियो रिल्स बानायदोंमोन नालाय दुब्लि बारियाव माइ गायनाय रिल्स बेखौनो रोजाबनोसै आरो आं दा दै दुब्लि बारियाव अख्रां नायदों नायदों हायावनाय मा नुदों आगै मा सान्दों मा नुदों आगै मा सान्दों ना आंखौसो गोसोखांदों रोजाब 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 आंना मेगन सायनाया जोबखाबाय नै सायनो जोब्बाय दायो आंखौ सुनोसै दे होनोसै गाइस दै खारै होखांबाय नै मैगङावहाय नै ओरैबायदि गुदुं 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 नांगोन दा गोदौखांबाथाय जागोन आरो ना खारै मैगं मैस्था खान्थाल बेगर खारै ना स' गाइस आं बुंदोंमोन ना दाखालि बाबाया मिमि फिसा लाबोदों होननानै दा इखौ हैनोसै आं सानिया मेगन सासोदों नै मेगन सादो इसां मेगन सादो No, Mimi, no, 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 mi, no, no, no. Pingliya खारदो सासे जाम्बिया सानि होबाय न' रागा जोंदो हे सानिया रागा जोंदो गाइस आइ नङा मानो रागा जोङो नोङो इमान रांखिनि नों tidak बोरमाया याव गाखोना थाफा आरो अमा बिबु एवगासिनो खासेया बिथिं ना फ्राय खालामदों नानि थाखाय मानि थाखाय नानि थाखाय
मैगंनि थाखाय ना फ्राय खालामदों आरो ना थिनियां नै नाया सबाय औवानि बन गैला नालाय आं बन सिनिल' हायनो हाया गासिबो आयु आयु भगवान ठीक है देखो मैं आई नोरम yang मैं bisa kali keluar saya bisa aku ni kita juga बढ़िया गाइस बुरुनिया के जुई लुगाइसे क्या फर yang माइरं सुनोसै माइरं नै माइरं लाखाबाय फाइनालि जाबाय नै ना होबाय गाइस नैबे नाबो होबाय जाबाय आरो ना थिखांनोसै दा नै मेस्टा मैगं टेस्टी सगाय मैगंआ जाबाय नै बढ़ियानो So guys, दिनैनि भिडिअआ बेनोसै नोंथांमोना मोजां मोनबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार एन्ड सब्सक्राइब खालामना दा बावथ' बाय बाय